नाफामखौ देमानसै नामा? देयाबालाय माथो? माहाय देनो? बै थफसि फिसायाव ना उवालाव? मा फाग्ला थफसियाव देजानांगौ उवालाव देयाबा? उवाला बहा दं उवाला? नैबे खर'आव दं खर'आव। आं लायनोसै होमबालाय। फाग्लाया दाबो लाबोआ मोनालाय लांसै। फाग्ला आहा उवालखौ इथु आराम सुनानै दोनदों नोंहा आरो हायावसो दोनदों मांबार बस्था लाबोनानै बफै लायसै मानसि जारला हिनजावलै बियो दार मासनि मोनसे मावनो थिनबाय थानाय बियो नाया लाबोदों माबार बोरो र' फाग्ला न' थास'आ देगोन दे होमबालाय थास'खौ देगोनसै नै थास'खौ देगोनसै थास' माबादि बासिदों फिसा मा गोलाव गोलाव थास'खौ देगोनसै दा नाखौ होनोसै उनाव नै खामानिया लाबोदोंमोन आं होजायोना होजाया जाखो मानानै होनांगौ बेखौलाय मानिनि होनसैब्रा मा फाग्लानि नाफामा मानो नामा होमबालाय होआ र' एसे देगोन आं नाया होदो मा जाखोलै बे ना मासेजों नाफाम जाबाय बायो नामा जेबो माथो जायो मासे नाजों नाफाम जायो मोदोमनायनिल' होगोन आहा होमबालाय थास'खौ देनो नागिरखो ना नाखौ देनो नागिरखो थास' देग्रोदो ओमफ्राय नाखौ थास' नाफाम ना नानि नाफाम बेलाय नानि नाफाम आं देयालै मासेल' नाखौ नाङा आंनो देना जाया आं बेबादि मासे नानि नाफामखौ माबोरै मासे नानि नाफाम सुइलाय गायहेनखौ सुइ दोनलायबावो फाग्ला गारलायबावदोंसो बे आं गायहेनखौ एफा दामनिखौ फादामनि गायहेनखौ हायावसो दोनलायबावदों बे आंहा सुइ दोनो फाग्ला माबा होथारसिगोनलै बे हिनजाव मासे आं जायालै जायाबा जाया आहा जागोन